जोंहा माबा थांनांबाय सिराथि फुजायाव थांनो ओंखारबाय बाबु ओरैहाय नालाय बाय बाय नैबे मबाइलाव बाय बाय सेट थांखाबाय ने जोंहा सिराथियाव थांनोसै ने ओयाव मोनसेलाव थांसै ने नै फुजा जोबनायावसो जोंहा सफैलायबाय फुजायानो जोब्बायमोन ओमफ्राय नै दा दै लायसिगोन दै लायनानै मोसालांसिगोन लासै लासैनो नायलांदो नोंथांमोना इन्जय खालामलांदो माबायदि जोंनि बामनिजरा सिराथि फुजा होनाया माबायदि खालामो दैलां फैनाया माबायदि खालामो नोंथांमोना नायनानै इन्जय खालामलांदो Mami